खुलुमबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माने सिमेन्टनि डेटखौ माने सिमेन्ट बानायनाय तारिखखौ माबोरै सिनायनो हायो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होगोन नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव थाबै सहैग्रोयो दा नोंथाङा आंनि भिडिअ बानायनायनि बेकग्राउन्डखौ नुनानै साननो हागौ जे माने मनि फाग्ला मानसि बायदि मनि फाग्ला इन्जिनियार बायदि मनि फाग्ला मा बुस्थु बुजिनो फैदो इयाव साननो हागौ नाथाय आं इन्जिनियार नङा सासे मिस्ट्रिसो 14 बोसोर मिस्ट्रि खामानि मावनानै एक्सपिरियेन्स मोननानै माने नोंथांमोननो दिनै बे भिडिअखौ लाबोदों जे माने सिमेन्टनि तारिखखौ माबोरै सिनायनो हायो दा दखानाव नोंथांमोना सिमेन्ट बायनो थाङोबा दखानिखौ सोंबा होनखागोन माने मियासो लाबदो बा दाख्लैसो लाबदो होनना बुंखाथारगोन नाथाय बेबायदि मियासो बा दाख्लैसो लाबदो होननाय बाथ्राखौ जों माबोरै चेक खालामनो हायो दा सिमेन्टआव तारिख लिरनाय थायो बे तारिखखौ माबोरै सिनायनो हागोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गुवारै बुजिना लानो हागोन दा आं इयाव सिमेन्ट बस्ता लादो खायसे नै सिमेन्ट बस्ता खालि सिमेन्ट बस्ता दैयो नोंथांमोननो लाइभ प्रुफ खिन्थिनो थाखाय आंखौ खालि बस्ताखौ लाना फैदो बेयाव लिरनाय दङ नै तारिखआ बुहुत माखासे लिरनाय दङ इयाव मा लिरनाय दङ नोंथाङा माबोरै बुजि मोनगोन इखौ दिनै आं नोंथांमोननो क्लियार खालामना होगोन इयाव नै बुहुत बुस्थु लिरनाय दङ इयाव दा बेयाव ओमफ्राय सिमेन्टनि इयो बेखौ आं लिराखै इयो बियो थाखानाय बेखौ आं दायो बुजायनो हागोन बेसेबां मा तारिखआव मा मासाव मा इयाराव बानायनाय बेखौ बुजायनो हागोन इयाव ओमफ्राय सिमेन्टनि मेक्स सिमेन्टनि इयाबो इयाव लिरनाय दङ नै बेयावबो लिरनाय दङ इयाबो स्टार सिमेन्टनि नै गाहायाव लिरनाय दङ बेयाबो दा नोंथांमोननो बे सिमेन्टनि तारिख लिरनायखौ क्लियार खालामनो हागोन दिनै भिडिअआ एसे गोलाव जानांगौ जोबजासे नायलां नोंथांमोना दा आं बर्डआव लिरना होनोसै सिमेन्टखौ माने माबोरै चेक खालामनो हायो गोसो होना नायबावसो खामानिगोन इयाव how to check manufacturing and expiry date of cement माने सिमेन्ट बानायनायखौ माबोरै चेक खालामनो हायो दानिया नोंथांमोना सिमेन्ट बायनो थांबा मोनसे बुस्थुखौ माने फार्स्टआव नायग्रो जे माने मोनसे सिम्बल थानांगौ बे सिम्बलाव गैयाबा बे सिमेन्टखौ साननानै ला डुप्लिकेट मा सिम्बल थानांगौ माने ISI मार्कनि सिम्बल थानांगौ बस्थायाव मोनफ्रोमबो बस्थायाव थानांगोन ISI मार्क जुदि ISI मार्कनि सिम्बल गैया नोंथाङा साननानै ला बे सिमेन्टआ डुप्लिकेट ISI मार्क थानांगोन ओमफ्राय दानिया जोंनो मा नांगौमोन सिमेन्टनि तारिखखौ नांगौमोनथ' दानिया इसोर फार्स्टआव मा लिरो MRP लिरो MRP माने दाम इयो मेक्स रिटेल प्राइस इयाव दामा जियानो जा फार्स्टआव मा लिरगोन इनिफ्राय दे लिरगोन इसोर दे थागोन इनिफ्राय उइक थागोन इनिफ्राय मा थागोन मान्थ थागोन इनिफ्राय मा थागोन इयार इनिफ्राय मा थागोन फ्लायास इखौ नांथ'ला जोंनो माखौ नांगो सिमेन्टनि तारिखखौ माब्ला बानायनाय दा इयाव हमना ला दिनैयो एप्रिलनि 16 तारिखआव 16 बेनिफ्राय एप्रिलनि 16आ खै सप्तायाव गोलैगोन माने जानुवारियाव 4 फेब्रुवारियाव 4 मार्चआव 4 12 जाबाय ओमफ्राय इयो 16आ 12 दो बेसेबां 14 माने 14 उइक मान्थ एप्रिला मायाव गोलैयो 04 बेनिफ्राय इयो इयारा 2024 दानिया इदि दानिया सिनायबाय जेनेबा 16 ना 16 14 04 2024 दा इसोर इदि लिरगोन नाथाय नैसोर सानिखौ लिरा नैबे सानिखौ लिरा इसोरो बे सानिखौ लिरा इखौ लिरा इसोरो बेखौ लिरा माने मोननै अनजिमाल' मोननै अंकल' लिरना होगोन दानिया इयाव माबोरै बुजि मोनगोन नोंथांमोना इयाव माबोरै बुजि मोनगोन दा नोंथांमोननि क्लियार खालामना होबाय इमामोन देमोन इयो इमामोन उइक इमामोन मान्थ इयो इयार
दा सिमेन्टखौ बिथांमोना बिदि लिरो नोंथांमोना गोसो होनानै सिमेन्ट बायनो थाङोबा माने दखाना गोदान होनब्लाबो खनसे चेक खालामनानै गोदान ना बोराय होमबानो बुजि मोनगोन फार्स्टआव मा थायोमोन डे उइक मान्थ इयार इयो MRP आथ' प्राइसमोन जागा लाना जागा सिमेन्ट लाना सिमेन्ट दामा बेलेग बेलेग थायो इखौ होलायला इनिफ्राय सिमेन्टआ जोंनि एरियायाव मोननै जातनि फैयो बांसिन मा जात मोनसेया PPC इनिफ्राय मोनसेया मामोन OPC PPC नि फुल मिनिंआ मा आरो OPC नि फुल मिनिंआ मा बेखौ खोन्थागोन आङो PPC आ जाबाय पर्टलेण्ड पजालना सिमेन्ट ओमफ्राय OPC आ जाबाय अर्डिनारि पर्टलेण्ड ना सिमेन्ट PPC लाइननि सिमेन्टखौ बांसिन गाथिनाय प्लास्टारफोराव बाहायजायो आरो माने इयो लासै दौरो बियो लासै दौरो OPC आरो बिराद थबैनो अरो माने बिल्डिंफोराव होयो इखो बिल्डिं बानायनाय ब्रिज बानायनायफोराव थबै अरनायखौ होयो OPC आ मोननै ग्रेडनि थायो 43 आरो 53 43 आ नर्मेल 53 खौ बाहायनांगौ नोंथांमोना OPC लाइननि सिमेन्ट बाहायोबा 53 ग्रेडनिखौ बाहाय इयो 43 निया नर्मेल 53 निखौ बाहाय PPC लाइननिमोन इयाव खोन्थिगोन आं नोंथांमोननो इमामोन फार्स्टआव मा खोन्थियोमोन इखौ खोन्थिदोंमोन आङो PPC लाइन PPC नि फुल मिना माबायाव इयाव दोङो थानांगोन इयाव PPC नै नोंगोना पर्टलेण्ड पजालना सिमेन्ट PPC लाइननि बियो लासै दौरो माने गाथिनाय प्लास्टार इफोराव होजायो आरो ओमफ्राय थालायावबो होजायो खिन्थु लासै दौरगोन इयो ओमफ्राय OPC लाइननि बेयाव गैया नोंथांमोना नुगोन जि चेक खालाम OPC ना PPC OPC निखौ बांसिन थालायाव इउज खालामनांगौ इ जाबाय PPC पर्टलेण्ड पजालना सिमेन्ट इनिफ्राय तारिख दंमोन ना इयाव तारिख इयो मामोन इयो फार्स्टआव मा होदोंमोन आं MRP 650 MRP D माने दे ओमफ्राय 24 तारिखआव बानायदो इखौ मानि 24 08 इ दे ओमफ्राय मामोन उइक 08 आ उइक 8 सप्ता ओमफ्राय 02 इमामोन दे उइक मान्थ 02 आ फेब्रुवारि गोलैबाय 24 आ 2024 माने 2024 नि फेब्रुवारि मासनि 24 खालाराव बानायदो इखौ 2024 नि फेब्रुवारि मार्चनि 24 खालाराव बानायदो इखौ माने उइकआ मा इदियाव 8 दोङो ना फेब्रुवारिनि लास्ट सप्तायाव बानायदो इखौ बे मोनसे मा दोंमोन इमोन मेक्सनिया इयो नैयो MRP दाम ओमफ्राय इयो W दोङो उइक W माने उइक 11 आ मायाव गोलैगोन मथा मथि मार्चनि 3 उइकआव गोलैगोन इयो मार्चनि 3 उइकआव मार्च लास्टहालागै लाबाथ' 12 जागोन नालाय इयो 11 सो नालाय मार्चनि 3 उइक ओमफ्राय Y दोङो Y माने इयार 24 माने 2024 इयारनि मार्चनि 3 उइकआव बानायदो इखौ नैखै मार्चनि 3 उइकआव बिदिनो नोंथांमोना सिमेन्ट बायनो थांबा माने दखानाव चेक खालामनानै दखाननि बुंनायनि बाथ्राखौ लानोना सिमेन्टआ गोदान ना बोराय नोंथांमोना आं बेयाव लिरना होनाय बायदिखौ फल' खालामबानो नोंथांमोना सिमेन्टनि डेटखौ सिनायनो हागोन दा आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।